नोंथांमोनाथ' नुबाय थाखादों सिनारिफोरखौ माबायदि बेरायगौ बा नोंथांमोनाबो थांगौ बेबायदि मोन्दों जानो हागौ। बिराद मोजां जायगाफ्रा। बे जायगानि मुङानो जाबाय फरेस्ट बागान। बिराद गिदिर रिजार्भ हाग्रा बियो। बेयावहाय बिराद मोजां आरो बेरायहैनो। ओमफ्राय मा बुंनो आरो ना, सिनारिफ्रा दंफां लाइफां गार्डेन बेयावनो दङ, गासैबो दंजोबो। ओमफ्राय लामाया एसे गाज्रि आरो जेरैबायदि नुदों जोंनि लामाया। नायलांबाय थादों अब्ला भिडिअखौनो। सोरबाफोर फिल्म शुटिं खालामोबा बेयाव फिल्म शुटिं खालामफिननो हागोन। बिराद मोजां लकेसन गासैथिंबो। बेयावहाय माने जंगलनि फिल्मबो बानायनो हागोन आरो ना। बिराद मोजां लकेसनाबो बिराद सलिड। नोंथांमोना नायलांबाय था सिनारिफोरखौ, मोजां मोजां सिनारिफोर नुनो मोनगोन। आरो नोंथांमोना बेवहाय एलबामबो बानायनो हागोन। गोसो थोनायफोर दंब्ला बा सेंग्राफोराबो सिख्लाफोराबो बे जायगायाव बेरायफैनो हागोन। बेयाव खुनु रावबो डिस्टार्ब खालामग्रा गैया। नोंथांमोना नायनो हागोन। वाओ सुपर! ये बहुत बड़ा पानी को भी पार कर देता है यार। देखो देखो ये पानी का नजारा देखो। वाओ वाओ, पार करो। ये है ब्रह्मपुत्र का पानी। ये पानी से आएगा हमारा दोस्त। अभी देखो इसका नजारा। ओ वाह, वो जा रहा है। वाह, Oh no! मैंने पार करके रखा है। देखो ये मैं पार कर लिया है पहले। एक नया छोटा सा ब्रिज मिला है। ये हमारा दोस्त ही पीछे पीछे आ रहे हैं। अभी यार आप लोग तो देख चुका है हम लोग कैसा कैसा ड्राइविंग कर रहा है और ड्राइविंग करता है और हम लोग कहाँ कहाँ घूम के आया है वो वीडियो। आपको अच्छा लगा है तो लाइक करो और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को दबा देना यार।